हेलो खुलुमबाय बेनिसिमबो वेलकाम बैक टू द चैनल राजा कुंगु यूट्यूब चैनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो दिनैनि लाइभआव नोंथांमोनखौ खनसे बयखौबो बरायहरजोबावबाय दा नोंथांमोना भिडिअ माबार भिडिअ सिखाराखै नामा नोंसोर दाबो माबार भिडिअ थाब फैद' थाब फैद' फंबायमोन बिनानावमोन जारौमोन आगैमोन आदामोन बाजैमोन मादैमोन आयंमोन गासैखौबो बरायहरजोबावबाय गासैखौबो नोंथांखौ बयखौबो बरायहरजोब्बाय फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिबाय सानसुला बसुमतारी फैद' सानसुमा हेल' हाय अपुर्ब हेल' रिरब हेल' बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिबाय फुंबिलिनि गुड मर्निं दादा मर्निं सानसुला समायना बर' हेल' नाइट शेड' फैबाय थाब फैद' फंबायमोन फैद' माबार भीम मसारि हेल' गुड मर्निं भीम दिदोम नार्जारि आं फैबाय आदा औ माबार फैद' थाब थाथ' बाहायनो आं आधा घन्टाल' थागोन बारा गोबाव थाया दे सुस्मिता नार्जारि गुड मर्निं सुस्मिता जुवेथि साथि नार्जारि हेल' नेपलियन राभा हेल' एलबार्ट गुड मर्निं आदा गुड मर्निं एलबार्ट इमुस बड'बियारि गुड मर्निं इमुस सन्जय गुड मर्निं सानदान गुड मर्निं सपन बसुमतारी गुड मर्निं बिबुंसार गुड मर्निं सानसुमा गुड मर्निं रिश्मा गुड मर्निं लिबिनिया गुड मर्निं बिनय गुड मर्निं समायश्री गुड मर्निं नेपलियन रावा गुड मर्निं आसिन्त मर्निं हेल' आसिन्त बसुमतारी डेभिड मिथुन दैमारि हाय गुड मर्निं ब्र' गुड मर्निं मिथुन दैमारि नरेश नार्जारि गोजोन फुंबिलि आदा नोंनिसिमबो गाहाम फुंबिलि नरेश नार्जारि टेकनिकेल बड' मा खबर आदा मोजां खबर टेकनिकेल बड' थाकमा हाज'वारि हेल' ब्र' हेल' खुलुमबाय आसिन्त गुड आइडिया गुड आदा मोजां औ आंबो मोजां डेभिड फैबाय ब्र' गुड मर्निं बिजित मर्निं आदा सना ओंखाम जाबाय नामा ओंखाम जायाखै वाल आरबि क्रिएटर एकदम सिखारनानै मोब्रुमसो दङ आङो नै जेबो ब्रेकफास्टबो खालामाखै दै लाखानानै ओमफ्राय केक दङ खाथियाव ओंखाम जाथ'वाखै सैथ'बान बसुमतारी गुड मर्निं आदा गुड मर्निं आमिर वारि गुड मर्निं राखि हेल' आदा गुड मर्निं मा खबर मोजां खबर राखि एयार प्रडाक्शन गुड मर्निं आई लाभ माई बड'लेण्ड गुड मर्निं आदा गुड मर्निं अनित एलेन ब्रह्म गुड मर्निं सोरां गुड मर्निं बसुमतारी अलंबार मर्निं वेलकाम टू दि इस्लारि मर्निं माइरां मर्निं अनसुला गुड मर्निं मिथिंगा हाय आदा हेल' मिथिंगा सानसुमा गुड मर्निं आदा बिजित गुड मर्निं ब्र गुड मर्निं जोंसार गुड मर्निं ब्र गुड मर्निं दैमालु हेल' आदा दैमालु हाय लाभलि गुड मर्निं ज्योति मारै दं मोजाङै दं ज्योति ओमफ्राय अनजु गुड मर्निं पन्दिप ब्रादार हेल' खुसबादु बसुमतारी हाय आदा मारै दं मोजां खबर खुसबु फाबि बसुमतारी मर्निं अलंबार नार्जारि मर्निं राखि किक्लारि मर्निं आं खेबसेनो बयखौबो होनजोब्बाय गुड मर्निं बयनिसिमबो गुड मर्निं आं नोंसिनि नामखौल' होनलांसै ओमफ्राय रिप्लाइ होजोबला बे मर्निंखौ गुड मर्निं बयनिसिमबो गाहाम फुंबिलि माबा दंमोन खुसबु फबि अलंबार रहित JM एडिटिं पिलट फुंखा बसुमतारी फन फैदोंमोन र' अननानै गाज्रि दामोन लोगोफोर फन फैनायखाय एसे लेट जादों र' जाबसिनबाय दे आं गासिबो खनसेनो मर्निं होनजोब्बाय दै फरेस्ट लानो हायासै गासिखौबो खनसे मर्निं होनबावबाय आं बयखौबो गाहाम फुंबिलि बयनिसिमबो मानिक वान मेन सन्जीब अनसुमा अनित ओमफ्राय दिपा उदालगुरि बयखौबो आं खेबसेनो गुड मर्निं होनजोब्बाय एबार नोंथांमोनहा कमेन्ट्स खालामदो एबार डेन्जार होदो कमेन्ट्सआ दुर्गा मर्निं सानसुमा बि धर्मेन्द्र अशोक बरगयारि दिबि आर'नाइ लाइभ टिभि प्रडाक्शन लुकास बसुमतारी बिनय बसुमतारी मेंगोनलै आदा सावरायनो गोनांखौनो सावरायदो औ मेंगोन एकदम मर्निंखौनो होनस्लाबा हानो नागिरला दे बिनय नोंगौ नों खोथाया सैथोआनो नुथारला आदा
नुनाया थारमाने उइकआव आं मोननैसोल' भिडिअ आपल'ड खालामदों दासान्दि ओमफ्राय आङो आसा खालामो गाबोननिफ्राय आङो सानफ्रामबो आपल'ड खालामनो नाजागासिनो ओमफ्राय नोंथांमोना हायोबा कमेन्ट्सआव नोंसोर मा नायनो लुबैदों बेखौ होबाय था आरो आङो जेन'बा रिप्लाइ खालामनो हायाबाबो टाइम लानानै आङो नायनानै जाहाथे बिनि सायाव भिडिअ खालामनो हायो जेनेबा नोंसिना माबा प्रब्लेम जादों नामा जायखिजाया माबा मोनसे एंगेलनि सायाव नोंथाङा कमेन्ट्स खालामबाय था र' फरेस्ट लानो हायासैलै फरेस्ट लानो हायासै आं र' माबोरै दं मानिक मोजाङै दं मानिक ओमफ्राय बानादिर ब्रह्म नुथारला आदाखौ औ ओमफ्राय उदालगुरि लेजेन्ड अननानै चेनेलखौ खनसे नाय आं बयनिबो चेनेलखौ नायो फंबायमोन बयनिबो चेनेलखौ आं नायजोबो केआर ना हेल' जेक्सन सिखाव हाबाखै नामा आदा जोंनिथिं सिखाव गैया गुवाहाटियाव ओमफ्राय फुजायाव बहा बेरायगोन फुजायाव आङो क'क्राझाराव थांनो सानदोंमोन ओमफ्राय नोंथांमोनखौ लोगो हमनायनि माबा दंमोन ना मिटआप प्लान खालामदोंमोन आं नायदो खेबसेनो लकेसनखौ खिन्थाखाबाय आं ओमफ्राय खुसबु वान मेन अफाय थायो नों नैबेयाव थायो गुवाहाटियाव थायो आं जेट नार्जारि दुर्गा फुजानि ड्रेस बायबाय दा आदा दुर्गा फुजानि ड्रेस बायनो टाइमखौनो मोनासै ओमफ्राय आं एसेबां माने ड्रेसबो बायखाया बायनाया ओमफ्राय गोलोम बोथोर बसुमतारी माबोरै खबरा आदा मोजां खबर गोलोम बोथोर अमा राजा आदा नों सिगां मा स्ट्रिम लाना फरायोमोन आङो साइन्सआव फरायोमोन लुकास आङो गुवाहाटिनिफ्राय एन्जेल दैमारि गुड मर्निं प्रदीप गयारि आदाया माबोरै दं मोजाङैनो दं प्रदीप भाबि बसुमतारी फोरमायदोल' आदा औ फोरमायसै दे नोंथांमोना माबार सोंदो दे आं बारा गोबाव थानाय नङा दिबि आर'नाइ आदा आंनि चेनेलखौबो हेल्प खालामदो नोंथांमोना जाय जायनो हेल्प नांगौ गासिबो मिटआपआव फैजोब मिटआपआ 5 नङाबा 6 अक्ट'बराव जानो हागौ आं बेखौ गाबोन साननैसोनि उनावहाय एनाउन्समेन्ट खालामगोन आरो बाहायनो मोनसे गिभअवे खालामनायनिबो एनाउन्समेन्ट जाबावगोन जाय गासिबोनि चेनेला फ्रि प्रम'सन जाजोबगोन नोंथांमोना मिटआपआव फैबानो जाहैबाय ओमफ्राय मुसुखा बसुमतारी सिखाव गैया नामा आदा नोंसिना जोंनाव सिखाव गैया फंबाय हेल' आदा नोंथाङा भिडिअ खालामनायाव मा फन बाहायो आङो सानसुमा आङो भिभ' इउज खालामो बिनो बसुमतारी फुदलाला नुदों आदा दिनै फुदला नुदों नामा र' फुदला नुदोंबा आं लेन्स फोगारनो दै दसे खोमसि नुगोन दै एक सेकेन्ड र' एक सेकेन्ड र' बारा गोबाव नङा आदसा क्लियार नुबायना भिडिअ गोदान बानायदो आदा भिडिअ गोदाना मैयानि दङथ' नोंथाङा नुवाखैबा थांनानै नायनो हागोन मैयानि भिडिअखौ ओमफ्राय वाट स्टिलआ मा होनदों हेपि दुर्गा फुजा दुद नोंथांनिसिमबो हेपि दुर्गा फुजा इन एडभान्स मिथिंगा बसुमतारी राजा खुंगुर आं नोंनिसिम साखनरा नोंसिनिथिं साखनरा ओंखाराखै नामा क'क्राझाराव आं दाबो थांनाय जायाखै ओमफ्राय साखनरा ओंखारमारदों ना माराखै क'क्राझाराव थांबासो मिन्थिसिगोन सैथ'बान आब'नि ओंख्रि संनाय नायनो लुबैदों आब'नि ओंख्रि संनायखौ दुर्गा फुजायाव नुगोन दे सिन्था खालामना दुर्गा फुजायाव नुगोन आं न'आव थांगोन ना साननैसो उनावहाय बाहायनो नुजोबगोन सिन्था खालामनाङा लिंकखौ शेयार खालाम नोंथांमोन शेयार खालाम एसे बुरजा नायबावनायनि ओमफ्राय जेक्सना बुंदों आदा नोंना DSLR दङ माथो ओमफ्राय मा होनदों सोंनाया मा होनखो थालखौनो मोनस्लाबा सोंनायखौ ना मारै होनखो फारसिया ब्रह्म दाना मानो बांद्राय भिडिअ खालामलालै टाइमा बिराद प्रब्लेम जादों आंना ओंखायनो सानफ्रामबो आपल'ड जायाखै सिन्था खालामनाङा आपल'ड खालामबाय थागोन आं धर्मेन्द्र नार्जारि मोजाङानो आदा औ मोजाङानो ओमफ्राय फुंखा बसुमतारी आदाया दासो उथिदों खोमा औ मोखां मोब्रो नुदोंना मोखां मोब्रो नुदों थाल मोनखाबाय आं ओमफ्राय सानस्रिमा मर्निं
Asinto साहा लोङाखै आदा साहायानो गैया एकदम नै दैसो लोंगासिनो दं DB Bodoland good morning DB SN Mix hello ada मा खबर मोजां खबर SN Mix Lucas why video is not clear video आथ' clear मोन द' video आथ' clear मोन नोंसोर clear नुगोना नुवाखै नोंसोरनि माबाखौ नाय नेट कानेक्शनखौ आंनाथ' नेटआबो मोजाङानो दं गासिबो थिगानो नार्जारि कर्नार हाय हेल' नार्जारि कर्नार मा खालामदों आदा ओरैनो जिरायनानै दं नोंसोरजों रायज्लायगासिनो दं माखासे रजि बसुमतारी मर्निं बिग्राय मर्निं उदालगुरि लेजेन्ड थेंक इउ आदा उदालगुरियाव फैबा खोन्था आदा औ उदालगुरियाव थांबा खोन्थागोन दे वान मेन गुवाहाटियाव अफाय थायो गुवाहाटि आं गरसेगाव थायो ओमफ्राय मिथुन दैमारि प्लिज ब्र निउ भिडिअस मैया भिडिअ आपल'ड खालामदोंमोन अननानै नायदो मैयानिखौ नार्जारि कर्नार प्लिज आंनि चेनेलखौ नायलाय नायगोन दे नार्जारि फुंखा मा जादों आदा आङो केकसो जागासिनो दं दरम दैमारि हेल' रान हेल' दानसुरां I miss you too bro दानसुरां नार्जारि लुकास बिदिवि स्ल' आच्छा नेपलियन राभा कि खबर तुमार मरमाल आंनाबो मोजां नेपलियन राभा बारनालि बसुमतारी थाब बायदो गस्लाफोरखौ नङाबा गस्ला मोननाय नङाबो बायनानै हरदोब्रा भिडिअखौ क्लियार नुगोन ना नुवाखै नोंथांमोन अननानै गाहायाव कमेन्ट्स खालामफिनदो अनजालु मुसाहारि खबरफोरा माबायदि मोजाङैनो अनजालु फाबि बसुमतारी अखा हादों नामा आदा अखायानो हादोंना हायाखैथाय अखाया दहाय फुङाव हादोंमोनदां आंबो दाबो थाल लायासै बाहेरायाव ओंखाराखै आं प्रग्रामिं दादा नोंनि जोनोम जायगाया बार्थ प्लेसआ माहाय होन दादा बे प्रग्रामिं बेखौ आङो मोनसे भिडिअआव देखायनो सानदोंमोन सेरफांगुरिनि ओमफ्राय एक्जेक्ट लकेसनखौ मालाबा खिथानोसै रामबिलास दैमारि फैसा हाबबायलै आदा एडभार्टाइज फैदों नोंसिनि मोनसेल' एडभार्टाइज नांदों जों फैसा हाबालै फंबायमोन एसे गावस्रा बुरजा नाया ओमफ्राय आरो मोनसे आं खिथानो सानदों एडभार्टाइजआ सिगाङावबो फैयो आरो भिडिअ जोबनायनि लास्टआव फैयो लास्टनिखौ नायबाव ओमफ्राय गेजेरावबो फैयो अननानै नाय लास्टनिखौबो नङाबा पेट्रलखौ बोरै सोनो नोंसोर भिडिअ नायबासो आंबो थुलुंगाखांगोन ओमफ्राय उदालगुरि लेजेन्ड आदा भिउवार्सआ मानो आप डाउन जायो भिउवार्स आप डाउन जानायनि थाखायना मा जाहोना जाहैबाय माने इउटुबाव माखासे बिराद उल्थां फाल्थां एलगरिथम दङ ओमफ्राय बेखौ थाल मोननो नागिरा अबेबा भिडिअखौ अट'मेटिक इउटुबा हाइलाइट खालामो ओमफ्राय अबेबा भिडिअखौ हाइलाइट खालामा बेहायनो बिराद हाजार साबसक्राइबार बुरजा थाबाबो भिउस फैफिना एखमबा सानसुमा खुंगुर आदा नों बहाय फैयो आं गुवाहाटियावनो थायो गुवाहाटियाव फरायो बिकेन खिराथिका बर' गुड मर्निं बिकेन सोरां वारि हेल' गुड मर्निं दिबि आर'नाइ थेंक्स आदा दिबि आर'नाइ नार्जारि कर्नार लाभ इउर कन्टेन्ट थेंक इउ स' माच नार्जारि कर्नार तिलक दैमारि मा खालामदों आदा आं ओरैनो जिरायना दं नोंथांमोनजों रायज्लायगासिनो डिडि बड'लेण्ड आदा नोंथाङा मा एबाव इडिट खालामो आङो पावार डाइरेक्टर नार्जारि सोगोम माखौ जाखो आदा केकसो जागासिनो आं सोमखोर ब्रह्म आदा साखन्द्रा ओंखाराखै नामा जोंनाव साखन्द्रा गैया खिन्थु क'क्राझारावसो मा जादों आंबो खबर लायाखै न'आव थांबासो मिथिसिगोन लुकास बसुमतारी नाइस भिडिअ एन्ड नाइस क्लियार आच्छा दिबि आर'नाइ नुबाय आदा सोरांवारि आदा मा खालामदों आं ओरैनो जिरायना दं नोंथांमोनजों रायज्लायगासिनो एसएन मिक्स मा जाबायदोंब्रा आदा आङो केक जागासिनो दं मिनि नार्जारि आर इउ बर' बटानि स्टुडेन्ट मिनि नार्जारि येस मिनि नार्जारि आङो बटानिनि स्टुडेन्ट ओमफ्राय प्रग्रामिं दादा नोंनि जोनोम जायगाया बार्थ प्लेसआ माहायमोन सेरफांगुरि अनजाय बसुमतारी मा जादों नोंथां केक जादों मिना बर' खबरफोरा मोजां ना आदा मोजाङानो मैना बर' सानसोरां दैमारि मा जादों आदा केक जादों नोंथांमोन डाइरेक्ट कुइसनखौल' होदो दे मोजां बर' ट्रेडिसनेल ड्रेस फुंखा मा जादों आदा केक बड' ट्रेडिसनेल ड्रेस मा खालामबाय दं आदा ओरैनो जिरायनानै दं दे थाब खोन्दो एकदम पइन्टआव फैदो नोंथांमोननि गोनो गोथो कुइसनखौ थाब सोंदो बे पार्सनेलखौ बारा दासोंसै
आदा आं BSc फरायबाय दं नाथाय जेनेरेलसो आरो फिचार्स नायबा प्रब्लेम जागोन नामा? जेनेरेलबाबो प्रब्लेम गैया बर' सेंग्रा नोंथां जेनेरेलबाबो उनावहाय मास्टार्स खालामहैनो हायो। ओमफ्राय लुकास बसुमतारी नेट इज स्ल' आदसा रहित केकाटिस जाबाय दे सन्जय आदाखौ दिनैसो खुसि नुदों सन्जय बसुमतारी खुसिबाबो खुसि नङाबाबो खुसि थायो आङो बारा टेनसन लाया आङो मानोना थारमाने ओमफ्राय रकि नार्जारि गुड मर्निं ब्र माबोरै दं मोजाङै दं रकि नार्जारि नबजित बसुमतारी हेल' दिबि बड'लेण्ड लाइक होबाय दे आदा लाइक हो नोंथांमोना 162 नायगासिनो दं लाइकखौनो माथो 90ल' जादों माबा लाइक हो आरो शेयार खालाम लिंकखौ अनसायमा मुसाहारि मा जादोंब्रा आदा केक जादोंलै अनसायमा लाइभ टिभि मा सोलोंदों आदा मा सोलादों अ केक सोलादों लुकास हाउ गेट मानि इन इउटुब प्लिज टेल इउटुबाव अनेक माखासे प्रसिडियर दं माखासे जायखिजाया इउटुबाव आङो नोंनो डाइरेक्टलि खिन्थानोसै एडभार्टाइजनिफ्राय जों फैसा आर्निंस खालामो ओमफ्राय जोंनि आर्निंसआ डलाराव फैयो दा बेनि थाखायनो इन्डियायाव बारायफैयो दा बेनि थाखायनो एसे माहाजोन जानायनि चान्स थायो आरो इउटुबारफ्रा ओमफ्राय लिनाक्स बसुमतारी हाय आदा बोरै दं मोजाङै दंना औ मोजाङै दं लिनाक्स नार्जारि कर्नार बाइक ट्रिप थांदो नामा ब्र आं बाइक ट्रिपखौ गोजानाव खालामनो सानदोंमोन आगोलहाय ओमफ्राय जानो नागिरा माथो लोगोफ्रा गिग्रासो बांसिनानो लादाखावनो थांनो गिजोबो ओमफ्राय लोगो एसे साब्रै साबा गोरा लोगो मोनबा आं थांगोन लादाखाव लेह लादाखाव ओमफ्राय मेहेर दैमारि आदाया हाबा जादोंना जायाखैब्रा ओमफ्राय मा हाबा जानाय बायदि नुयो नामा आंखौ मेहेर दैमारि नोंथांमोन आंखौ हाबा जानाय बेबायदि नुयो नामा कमेन्ट्स खालामनानै खिथाहरलाय हाबा जायाखैलै सुराज बसुमतारी मा जादों आदा केक जादों आं टेकनिकेल खनक हेल' आदा माबोरै दं मोजाङै दं टेकनिकेल खनक लैथो गुड मर्निं रिंसार मा जादों आदा केक जादों ओमफ्राय MBS इनफरटेनमेन्ट मायबा प्रिपारेसन खालामगासिनो नामा आदा आङो प्रिपारेसन जेबो खालामाखै आं मास्टार्स खालामगासिनो दं गिबि आर'नाइ बर' सं दामलाय आदा आयौ बर' सं माने मालायनि समखौ र' नैबे रेकर्डेडसो थागोन ना दामथ' जानाय नंला बेखौ गान दामनो हाथारनाय नङा आङो नैबे मिउजिकआबो जोंनि प्रडाक्सननिखा ओंखायनो दामदों आं ओमफ्राय मायोब्ला प्रिपारेसन खालामगासिनो नामा ओमफ्राय दिबि आर'नाइ बर' सं दामलाय आदा र' आं गान खननायखौ दामनि र' ओमफ्राय मा होनदों एबार बर्नालि बसुमतारी गान खनदो दे आं गान खननो रोङालै बर्नालि बसुमतारी जेके बर' क्रिएसन आदायालाय मा जागासिनोब्रा केक जागासिनोलै फंबाय ओमफ्राय मुसुखात बसुमतारी नोंनि आब'आ जास्ट सिम्पोल मोजांखा आदा नायनो लुबैबाय भिडिअ लाफाबाय खिन्थादो आब'खौ नुगोन दे आब'खौ नुथारगोन दुर्गा फुजायाव थांबा आं खालामगोन आब'जों भिडिअ खालामगोन ओमफ्राय एबारहाय नेक्स्टआव लाइभआव आं आब'खौ लाइभआव फैनो हास्लाबाथाय जायखिजाया आं आब'जों आंजों लाइभ खालामगोन बाहाय गासिबो नोंथांमोननि कमेन्ट्सखौ आब'आ रिप्लाइ खालामजोबगोन सोर आब'जों रिप्लाइ खालामजानो गोसो आखाइ थिखोखा ओमफ्राय जेके बर'निखौ होनखांबाय मुसुखा नोंनि आब'आ टार्जन मर्निं टार्जन सानस्रां आं आदा नोंनि दारि स्टाइलखौ जा मोजां नुयो थेंक इउ बेखौ मोजां मोननायनि थाखाय आङो बेखौ फुल सेभिंसो खालामनो सानगासिनो दं क'क्राझाराव थांनायनि सिगां ओमफ्राय मिमानजय बरगयारि खबरा मोजां ना आदा औ मोजां सन्जय बर' औ नुदों आदा निजिरा ओइ ब्र हेल' निजिरा ब्रह्म खोरोम बसुमतारी हाय आदा मा खबर मोजां खबर खोरोम रहिस्वर बर' आदाया मा एसे हामदों ओंखाम जानाय थिग जायाखै फंबाय ओंखायनो बिराद हामनानै दङ ओमफ्राय उदालगुरि लेजेन्ड क्लियारसो आदसा जन्स
गुड मर्निं आदा गुड मर्निं आसिन्थ' आंनियाव मोजां नुदों आदा आदसा थेंक इउ रंजालु बसुमतारी ल' क्वालिटि आदा भिडिअ'आ ल' क्वालिटिथ' नङामोन भिडिअ'आ खिन्थु हाइ क्वालिटियावनो दंमोन नै ओमफ्राय अर्जुन गोदान भिडिअ दिहुनथाराखै नामा गोदान भिडिअ'आ मैया आपल'ड खालामदोंमोन नोंथाङा थांनानै नायदो सानरोमै नार्जारि बहानि दं आदा आङो दा गुवाहाटियाव दङ सानरोमै ओमफ्राय अननायनि नेरसोन ब्रेकफास्ट खालामबाय नामा आदा ब्रेकफास्टआनो जेबो गैया नै एसे केकसो ओमफ्राय खुसबु बसुमतारी बाय बाय आदा आंहा एग्जाम ओंखाम संसै आरसा खुसबु बाय बाय थांथ'दों नोङो बिजय दैमारि गुड मर्निं आदा गुड मर्निं गकुल नार्जारि मा खबर आदा मोजां खबर दाना मानो भिडिअ आपल'ड होथारला बियो टाइम मोनथाराखै जेक्सन बसुमतारी ओंखायनो बिराद जारला जानानै दं इन्टारनेसनेल फेक सङा भलिउमा बाराय आदा संखौ भलिउम बारायबावसै आदसा जाबाय दे ओमफ्राय हरेश्वर बसुमतारी मा जादों लोंदों खोन्थाहरदो जेबो जायाखै खालि दैसो जेबो गैया ओमफ्राय जोंसार ब्रह्म मा जादों आदा आंबो जानोसो लुबैबाय थां माबार जाहैदो न'आव माबार नोंसिनि आइखौ संहोदो जेखि बड' क्रिएटर नुदों आदा मोजाङैनो लुकास बसुमतारी हाउ टु गेट मानि फ्रम इउटुब डाबल फैबाय नामा बे केआरटि आर'नाइ मोजां नुदों आदा आदसा रायजोफोर बाहाय गान दामजानाय नङा दै मिथिबायना गान दामजानाय नङा एसे प्रब्लेम जागोन आङो मा गानखौ दामनो गानखौनो दामनो हानाय नङा मोनसेबो र' मिउजिकल' दामनो हागोन आं सिला मुसाहारि मोजां मोननाय दंना गैया ब्रादार नालाय मोजां मोननाय गैयालै सिला मोजां मोननायखौनो आङो दाबो मेटसिंखौनो मोनाखै आंनि थाखाय जोनोम जाथ'वाखै दाबो सिख्लायानो बिखांटेक भिडिअखौ क्लियार नुबाय आदा दासो आदसा सोमदोन बसुमतारी आदाना जायाखै भिडिअआ क्लियार आं क्लियार होनानै दंमोन भिडिअआथ' नै नोंथांनि नेट कानेक्सनखौ नाय रिटन नार्जारि गुड मर्निं सानसुमा नार्जारि मा खालामदों आदा माबोरै खबरफ्रा मोजाङैनो दं खबरफ्रा इन्टारनेसनेल फेक सङा भलिउम बाराय टेकनिकेल आदा बोराय नुथारदों केमेरायाव माथो होत्स मारै बोराय नुथारा ओंखायनो दारि लानो बायो मिनि नार्जारि इफ इउ वान्ट डेभेलप इउर चेनेल देन इउ स्पिक इंलिश मिनि नार्जारि बाहाय माखासे गोबां खोथा दं आं इंलिश रायलायनि हाजार इंलिश रायलायबाबो चेनेला ग्र' जाया इंलिश रायलायग्रानाव बेसेबां भिउस आरो साबसक्राइबार फैयो बेखौ जोङो रिजनेल लेंगुवेजजों लाबोनो हायो ओमफ्राय बर' सेंग्रा आंबो गरसेगावनो थायो गुवाहाटियाव आदसा बर' सेंग्रा आंबो गरसेगावनो थायो वास्टिल लाइन हाबायाव लिंहरदो आदा नोंथां हाबायाव लिंहरगोन दे र' आङो एसे मोजां सिख्ला नागिरनानै लाग्रोनि सुराज बासु आदा दारिखौ गोलाव लाबाव दारि गोलाव लाजानाय नङा साखनद्रा होननानै बुजानो क'क्राझाराव ओरैनो बिराद दावराव जानानै दङ ओमफ्राय मा होनदों बिनय बसुमतारी खुगाया सिगां मावग्रोगासिनो आदा उनावसो माथो ओंखारो खोलोमस्रि गयारि सना दै लोंदोब्रा आदा मा होनदोंलै साना दै खोलोमस्रि गयारि मा होनखो साना दै लोंदो सना ना मा होनखो सना दै लोंदो ना मा होनखो बुजिनो मोनासै आं देबि आर'नाइ आं नायजोबोथ' आदा आदसा गोजोननाय थाबाय देबि MBS इनफरमेसन मायोबा प्रिपारेसन खालामगासिनो आदा जेबो प्रिपारेसन खालामाखै आं लुकास स्पिकिं इज स्ल' आदसा आंबो सेरफांगुरिनि आदा गोमसार मोजां नुदों आदा भिडिअखौ थेंक इउ सानजारां रामसियारि पाबजि फ्रि लाइभ होग्रा खालाम साबसक्राइबार बारायगोन आदा आङो पाबजिखौनो गेलेया ओंखायनो लाइभ खालामा आं बेखौ ओमफ्राय गोमसार दिदोम गोमसार अजेन हेल' रयेश्वर आदाया मा कर्स खालामगासिनो आं जेबो कर्स खालामाखै आं मास्टार्स खालामगासिनो MSc जेबो प्रफेसनेल कर्स खालामाखै रिप्लाइआ लेट जादों आदा रिप्लाइआ लेजि जादों नामा
र' आं रिप्लाइ खरा र' जेक्सन माला फैगोन आदा न'आव आङो 4 थारिखआव थांगोन गाबोन समफोरनि ओमफ्राय बिस्मिता बर' हेल' टेकनिकेल खन्दाव हेल' आदा बारा दाजासै ओंखाम उखैनानै दं फंबाय ओमफ्राय खोरोम हाय आदा राजा गुड मर्निं बिमल कुमार नार्जारि आदा खुगा रुवायाखै नामा नोंना खुगायाथ' नै रायज्लायस्लाबनो हाया ओमफ्राय खुगाया बोरैबा सानाय मोनजोब्बाय आंनि बिदिखौ ओरै नैबे हाखुफाखौ लुकास बसुमतारी इउ आर एज आंनि बैसोआ नैबे नै रायजोफोर 23 प्लास डेटआ जाहैबाय 1996 जुन 16 बे दिनाव उइस खालामनो दाबाव ओमफ्राय सानस्रां दैमारि आदा नोंनि दारि स्टाइलखौ केक जानानै हाथायाव सिथाबलायदों नामा हाजोरि बसुमतारी हाथायाव सिथाबाखैथ' एकदम साफासो लुकास बसुमतारी हाउ माच लुकास आङो दा एमएससि फार्स्ट सुइं खालामगासिनो दं जिपेन्द्र गयारि आदाया गुवाहाटियाव मा मावो आं गुवाहाटियाव लेखासो फरायफिनदों दा आगोलहाय एसे जब मावोमोन आं रिगुन ब्रह्म हाय आदा दिबि बड'लेण्ड आदा WTआ मानो खमायलाङो आंनिया नोंबा माखौ बुंखो लिनेक्स बसुमतारी आदा बोरै सोलिगासिनो खबरा मोजाङैनो दं लुकास नोंलाय मा खबर आदा आं सेल्फि लानो थांगोन आदा दिबि आर'नाइ आदसा इउ आर मस्ट वेलकाम दिबि आर'नाइ अनसुमा स्टुडिअ एन्ड गेमिं मा खालामदों आदा आं ओरैनो जना दङ मिजिं ब्रह्म हाय आदा हाउ आर इउ मोजां खबर मिजिं नोंलाय मा खबर गुड मर्निं अनसुमा स्टुडिअ मा खालामदों आदा उदालगुरि मिदापनि जायगाया क'क्राझारनि गौराङाव बे लामानि साहा खालामसै नामा ओमफ्राय ओरै सोनाबहा केमेरा एलाउड खालामाखै आंखौ दाख्लि आगोल खनसे ओरै कालसारेल कमप्लेक्सआव ओरैनो लांदांआवनो जागोन ओरै लांदांआव बै सेंग्रा ओमफ्राय मा खालामदों आदा ब्र सर्ट फानि भिडिअखौ बानायफिनदो मा सानो बिनि बिसय आदसा आङो खालामनोथ' नाजायो खिन्थु बिराद टाइम लायो बिराद जारला जायो दा बिरखांदों आदा नों दा मा फरायगासिनो आं मास्टार्स खालामगासिनो दं असिन्थ' आंसो जानो लुबैबायलै आदा जाना देखायदो एसे बर'सा बरगयारि आदा नों बेसेबां फरायगासिनो आं एमएससि खालामगासिनो अनसुमा स्टुडिअ गेमिं मा खालामदों आदा आं ओरैनो दङ बड' वार्ल्ड नाइस थेंक इउ सानसुमा खुंगुर आदाया मा मिडियामजों फरायनाय आङो मोननैबोजोंबो फरायनाय बर'बो इंलिसजोंबो सिगाङाव इंलिसजों फरायनाय ओमफ्राय गेजेर खोन्दोआव बर' फरायनाय आरो इंलिस जाफिनबाय नै दा पुर्नावारि साइस नुदों आदाखौ गोजोन्थों पुर्नावारि पद्माधर बर' आं लाइक होखाबाय अनसुमा स्टुडिअ एन्ड गेमिं आदा मा खालामदों आदा आं दा ओरैनो जना दङ सुकेश्वर रामसारि नाइस टपिक सुकेश्वर अनसुमा गेमिं मा खालामदों आदा पेट्रियन बसुमतारी आदा नोंखौ जा हिर' नुखायो गोजोननाय थाबाय पेट्रन हिर' नुदोंब्ला अनसुमा स्टुडिअ मा खालामदों आदा अनसुमा मा खालामदों आदा फैसालि ब्रह्म गुड मर्निं फंबाय गुड मर्निं आब' फैसालि मा खबर हाबा जाबाय नामा नोंलाय अनसुमा स्टुडिअ एन्ड गेमिं मा खालामदों आदा आं ओरैनो जना दं ओमफ्राय सोमखोर आदाना गार्लफ्रेन्डआ बबेनि राजा खुंगुरना गार्लफ्रेन्डआनो जोनोम जाथ'वाखै सोमखोर ब्रह्म ओमफ्राय अनसुमा स्टुडिअ गेमिं मा खालामदों आदा ओरैनो दङ जिरायनानै गोमसार कंग्रेस आदा गड ब्लेस इउ थेंक इउ गोमसार मा खालामदों आयौ आं खुगा साजोब्बायलै नैबे आं बाइक गोदानखौनो बायाखै अनसुमा औ इन्टारनेसनेल पेक अनसुमा स्टुडिअ मा खालामदों ओरैनो जिरायनानै दं आं शेयार खालामबाय आदा फेसबुकआव आदसा दे गोजोननाय थाबाय शेयार खालामबाय जापानिस इनकेपेबिलिटिस मा ओंख्रि मोनजागोन आदा ओंखाम जाथ'वाखै आं दाबो ओंख्रिया बोरमासो जागोन बोरमाजों आलुजों दाउजों जाहैदों जन्स बसुमतारी आदा बोरै दं दासान्दि मोजाङैनो दं जन्स इन्टारनेसनेल पे आदाना बाइक गोदान नामा आं बाइकखौनो बायाखै आं गोदानखौ गोजामानो दं अनसुमा स्टुडिअ मा खालामदों आदा ओरैनो जिरायनानै दं आयौ खुगा साजाबाय दे आं खुगा सायो माथो लाइभ फैबा अन्नानै फन दाहरथ' प्लिज अन्नानै फन दाहरथ' रावबो आंनाव दा रावबो फन दाहरथ' गैला नै माखासेया थालांबाय फरायस्लाबनायासो गाज्रि मोनजासिगोन नोंथांमोनजों
नोंथांमोन नोंसोरनि कमेन्ट्सखौ माखासेखौ फरायस्लाबनो हायासै सिगांनिखौ थाबोबाय ओमफ्राय नागिरदों मोनासै नै बर' ट्रेडिसनेल ड्रेस गान दामलालायो नामा दा आदसा गान दामो नङाबा बरिं जागोन ना गानाबो बिगोमाखा रावनिबो नङा गाना जोंनिखासो दिपक बसुमतारी अखा हादों नामा दा नोंसिनिथिं अखाया दहाय फुङाव हादोंमोन ओमफ्राय फुकन बर' गुड मर्निं ब्रादार गुड मर्निं फुकन एलबार्ट बसुमतारी आदा राजा माला फैगोन न'आवहाय आङो 4 आव थांगोन 4 थारिखआव ओमफ्राय आदा नोंसिनिथिं अखा हादों नामा हा जोंनिथिं दहाय फुङाव हादोंमोन मेन्टेनेबल गेमार मा ओंख्रि जाखोरा ओंखाम जाथ'वाखै गोजोन हेल' गोजोन दैमु ब्रह्म फार्स्ट टाइम लाइभआव नुबाय दिनै आदसा दैमु जोंसार ब्रह्म दारिखौ हदो आदा गोसोम नुबाय जागोन दे दारिखौ हगोन औ सानसुला बसुमतारी स्मक खालामोमोन नामा आदाया पाब्लिकआव बारा रायज्लायजाया बाबु बै माबाफोरखौ पार्सनेलखौ बारा दासोंसोरा ओमफ्राय हाय ना दा मोजाङानो एमबि गेमिं ब्र हेल' रिंसार पाबजि गेलेदो आदा आङो पाबजि गेलेनो टाइमखौनो मोना बिराद जारला मनि बर' हेल' मानजिल मा जादों दा आदाया आङो दा केक जाना दं केक जागासिनो सुट आउट होलाय ब्र मिजिं एमबि गेमिं देबि आर'नाइ आदा आंना दा बेटारि गैला मबाइला आदसा मा जाखो आदा गोजोन सुराज आदा नोंनि भिडिअखौ नायनो आं मोजां मोनो गोजोननाय थाबाय सुराज आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय बिकांटेक ड्रेस ग्रिसआव थांला नामा आदा ग्रिसआव थांनाया केन्सेल खालामबाय आं टाइमबो मोना ओमफ्राय एबसेन्टबो खालामनो बिराद दिगदार इउनिभारसिटियाव आं नेक्स्ट मालाबा चान्स लाफिनसै मालाबा आंनाव बेनिफ्राय साबसिननो खाबु फैफिनगोन आं मिजिंथियो ओमफ्राय आदा मेलायाव जोंखौ लोगो हमथार आदसा जागोन दे मेलायाव बयखौबो लोगो हमगोन आं जाय ओरै जोंनि लकेल एरियानि ओमफ्राय अनुपमा बसुमतारी आदा गुड मर्निं अनुपमा नोंखौ बिराद लाबा जोबोद चार्मिं नुयो आदसा थेंक इउ अनुपमा मिनिसोरां काक्लारि मोजां नुदों आदा मेहेर मुसा मा ओंख्रि आदा अमाया ओंख्रिया जोंना बोरमासो ओमफ्राय दैमु बहा दं आदा आङो दा नै बेहाय दङ सुपार स्टार आदा सुपार स्टार जाथ'वाखै आंना लाइभ टिभि प्रडाक्सन एसे माबा नांबावगौ ओमफ्राय बिएन प्रडाक्सन आदाया आंनि कमेन्टखौ पिकआप खालामाखै गोजौआव थाबोबाय आं फरेस्ट लानो हायासै दे सिगांनिखौ थाबोबाय सासे मानसि फन हरनानै बिराद दिगदार जादों अननानै नोंथाङा माबाफिन दे मा होनो कमेन्ट होफिन दे जायनि कमेन्ट्सखौ फरायबोआखैना अननानै नोंथाङा कमेन्ट्सआव आं खरा फरायलांनो दे आं बारा गोबाव थानाय नंला लाइभआव दसेनो गोमोरसिगोनलै आं सुदेम ब्रह्म दा बहा दं आङो दा गुवाहाटियाव दं खुगा साजोब्बाय खिन्थु आदाया मा जब मावोमोन आङो दालाय प्राइभेट टिचारमोन रबिदाम नार्जारि देरहासार ब्रह्म गुड मर्निं आदा मर्निं दैमु ब्रह्म आंजों रायलायलाया हेल' दैमु ब्रह्म दे रायलायबायना दे गाहायाव कमेन्ट्स होबाव दे दैमु ब्रह्म बापन बसुमतारी आदानि भिडिअखौ आङो साबसिन मोनो गोजोननाय थाबाय बापन बसुमतारी बिजित दैमारि हाय आदा माइनाव बसुमतारी आदाखौ आङो मोनबा नांगौमोनलै आदाखौ आंनो मोनबा नांगौमोनलै मा होनबावनो दे रन्जन बर' मा खबर आदा निरन मुसाहारि टाइम मोनबाबो नायबाय थानोसैलां ब्रादार लामा हान्थिबाबो मिन्थिया आं नायबाय थानोसै निरन मुसाहारि नोंथाङा जुदि लामा थाबायदोंबा नायनो नांला लामायाव गारि मटर होंगो दोंगो थायो जायनि कमेन्ट्सखौ पिकआप खालामस्लाबासै नोंथांमोना अननानै गाहायाव कमेन्ट्स खालामफिन ओमफ्राय प्रहलाद बसुमतारी हेल' बाहागि प्रहलाद बुद्धदेब दैमारि आंबो नोंनि भिडिअखौ नायो नोंथां आरो नोंनि ब्लगफोरा गासिबो नायनो मोजां जायो नोंथां गोजोननाय थाबाय बुद्धदेब दैमारि रिंसार बसुमतारी एक्टर जानो हासिगोनलै आदाया आं एक्टर जानो गोसो गैया खिन्थु ओमफ्राय जित नार्जारि आसा खालामो आदाया सासे अनसुलि बाजै मोन्थों बिदि बोर सारस्रिहरबाथ' जोबोर मोजां जित नार्जारि बोर सारस्रिहर अनसुलि बाजै मोननायनि थाखाय दिबि आर'नाइ आदा गार्लफ्रेन्ड लादो बे गार्लफ्रेन्डनि माबायाव आंना मासिबां फैयो आं गार्लफ्रेन्ड लाथारसै र' लटारि जायखिजाया गार्लफ्रेन्ड लानोसै आं र' भिउवार्सफ्रा खालि गार्लफ्रेन्ड लानोसै आंखौ मारै जाखो साउथ इन्डियानि हिर' बायदि नुदों आदाखौ साउथ इन्डियानि हिर' बायदि गोजोननाय थाबाय थेंक इउ
जेक्सन बसुमतारी सानदेआव लाइभ होबाय था आदा जागोन दे आं सानदेआव लाइभ होबाय थागोन ओमफ्राय मदन बसुमतारी आदाखौ हेन्डसाम नुदों आदाया निसा लायो ना लाया जौखौ लोङो नोंथां लायो आरो दे मा सोंनो सार्सि गोलाव फना माखासेखौ फरायस्लाबनो हायासैलै कमेन्ट्सखौनो बिराद दुखु मोनखायो आं बिदिबाथाय नोंथांमोननि कमेन्ट्सखौ सोरनिखौबा थाबोलायबायदां असिन्थ बसुमतारी सिरि जायाखै राहि बसुमतारी गुड मर्निं आदा गुड मर्निं बिजित दैमारि दिबाकार बसुमतारी आं सोंनायखौ मानो खोन्थायाखै सोंनायखौ कमेन्ट्स खालामसै नोंथां मैदोम बसुमतारी गुवाहाटियाव मा जायगायाव थायो आं गरसेगाव थायो टेकनिकेल कन्डक्ट आदानि कार्बि आंलंआव जाथाय जानाय बायदि जागोन हमबाय आदा साखनद्राया औ बिदिनो सानगासिनो आं ओंखायनो दारिखौ हनानै लाजोबसै बिक्रम बसुमतारी अमा बेदर बड' संबाव आदा आदसा आङो न'आव थांबा अमा बेदर संगोन माथो दारियानो गैथारा दारिया दाख्लैसो ट्रिम खालामदों अमस मुसाहारि असिन्थ जोंनिथिं रिमझिम रिमझिम अखा हादों आदा बे रिमझिम रिमझिम अखा हानायनि गान खननानै हरदे लिरिक्स ओमफ्राय खुगाखौनो आं फरायस्लाबाला खुगा साजोब्बाय आङो नोंसिनि नामखौल' होनसै एल थाइगिर रिं देरहासार दिबि आर'नाइ जेक्सन प्रहलाद नार्जारि दिबि क्रिएसन ओमफ्राय बारनालि बसुमतारी गोथाव जायो माथो गाबोन आंनोबो लाबो आं बिराद टिफिन लांनो लाजियो बारनालि बसुमतारी नङाबा आं गोथाव संनानै जायो खिन्थु मा होनो जाबाबो फुङाना र' आङो मालाबा संनानै लांगोन नार्जारि कर्नार माथो आंनि टेक्सटखौ फरायखिया नार्जारि कर्नार अननानै कमेन्ट्स खालामफिनदो फरायस्लाबनो हायासै दहाय ओमफ्राय नैबे खुगा साजोब्बाय नैबे ओरै हाखुवा साजोब्बाय दा बिराद मेङो माथो बिदि लाइभआव रायलायनांगौबा नोंस्रा हारसिं कमेन्ट्स होनोसै आं हारसिं रिप्लाय होजोबसै मेङोलै बिरादनो पार्सिया ब्रह्म दा फंबाय दोनथ'बाय आं आदसा दे पार्सिया आर राजा मा जादों आदा आं केक जादोंमोन दहाय आदा ब्लगार एकाउन्ट खालामो मारै डेभेलप खालामनो हाया माने बुजियासै आं नोंनि कुइसनखौनो फुंखा बसुमतारी डेभेलप खालामनोथ' थाब जाया रावनावबो डेभेलप जाखाया ओमफ्राय फैसालि मुसाहारि हेल' गुड मर्निं हाउ आर इउ फैसालि मुसाहारि गुड मर्निं मोजाङैनो दं आङो नोंलाय मारै दं सानसुला खाख्लारि आदाया जब मोनबा इउटुबखौ नागारगोन नामा इउटुबखौ आं नागारनो हानाय नङा मानो होनबा जबाव बेसेबां मोनो मानसिफ्रा खस्थ' मस्थ' खामायनानै 10,000 15,000 खामायो खिन्थु इउटुबाव खस्थ' इसेबां मानोना 10,000 15,000 खामायनो जबनिफ्राय इउटुबा साबसिन प्राइभेट जबनिफ्राय फिसा फिसौनिफ्राय आरो दैमालु ब्रह्म हेपि एडभान्स दुर्गा फुजा आदा सना नोंनिसिमबो दैमालु ब्रह्म आगै सना ओमफ्राय आनाव फन हरथ' प्लिज आयै एसेसलै ओमफ्राय फानिराम मुसाहारि आदा आंनि बिग फेन आइ लाइक इउ आदा थेंक इउ स' माच फुनियाराम बसुमतारी लुथिं पुटिं हाय आदा गुड मर्निं हाउ आर इउ गुड मर्निं आं मोजाङैनो दं खोलोमस्रि गयारि गस्लाया बेसेबां लानाय आदा बे गस्लाया बेसेबां लादों आंबो मिथिया आंनो सासे मानसि हरदों बेबो साबसक्राइबारसोमोन ओमफ्राय लामायाव लोगो मोननानै डाइरेक्ट हरब्रबदों ओमफ्राय दिबि आर'नाइ आदा रायखससो नामा रायखस नङालै मा नार्जारि कर्नार हेब्र' ओमफ्राय स्टिल अन ट्रेन्डिं मा जाखो आदा ओरैनो दं माथो ओमफ्राय लाइभ टिभि लाइभ होबा मबाइल गंनै लानांगौ ओमफ्राय आखायाव गंसे लाना फरायनांगौ मबाइलाथ' गंनै दं मेरला दङ आंनाव फना ओमफ्राय ओरै लानानै बिदिनो नायोबा ना नोंसोरो फिलिंस मोननाय नङा आरोना लाइभनि फिलिंस मोननाय नङा आं जुदि ओरै नायनानै रायलायबाय थायोबा ओरै थुनानै बिदि रायलायबाय थायोबा इन्टारेस्ट मोननाय नङा नोंसोरो
ओरै दाबो नै नायगासिनो आं ओरै आं बिदि नायनानै रिप्लाय होबा नोंसोर इन्टारेस्ट मोननाय नङा ओंखायनो आङो ओरै फरायो ओमफ्राय गणेश गुड मर्निं गणेश आदा अमा सावनाय जागौमोनलै अमा सावनायखौ सावनानै जादो आरो न'आव रुबुल दैमारि मा जादों ब्र' आङो केक जादोंमोन कमेन्ट्सखौ फरायनो हायासै आयौ फंबाय राजा सन फुजानि मोनसे भिडिअ खालाम जागोन दे अनुपमा आदालै जोबोद गिदिर फेन जों आदानि भिडिअसखौ नायनानै जोबोद इन्सपायारिं मोनो किप दा गुड वार्क गोइं अल दा बेस्ट अनुपमा बसुमतारी थेंक इउ सो माच थेंक इउ नार्जारि कर्नार हे ब्र नार्जारि ओमफ्राय देरहासार आं खरा फरायलांसै दै नामल' लालांसै आं देरहासार मेहेर फुजाराम निरन फुजाराम गेमिं एमबि गेमिं पेटिएमआव हाउस ओमफ्राय जेक्सन नार्जारि मावफुं नार्जारि कर्नार मिजिं आरएनके ओमफ्राय सान्तानु बिलिफां नार्जारि क्रिएटर गपिनाथ दैथुन दैमारि दशरथ लिनाक्स सायखंगयारि क्रिएटर गपिनाथ इन्टारनेसनेल पेक जिम लागोन ना लाया आदा आङो जिमखौ आगोलहाय एसे मा होनोलाय मा कुइसनखौलाय नों बुजिनो मोनासां राजखुंगुर मुसाहारि सन्जय स्वर्गियारि राजखुंगुर मुसाहारि दशरथ ब्रह्म फुकन बर' बेसब्ला थेंक इउ फुंखा बर' निजोम गयारि खैथायाव राजखुंगुर मुसाहारि आदा जों सैमा बेदर जादों आदसा सैमा बेदर जाबाय थादो नागालेण्डआव फैबासो मोनो बिदिखौ देरहासार गयारि आदाया गोथाव संथारदों नामा गोथाव सङा देरहासार एलथाइगिर फैलाव प्रसेनजित मदन बसुमतारी सानदेनि लाइभ भिडिअ हगारनायनि थाखाय गोजोननाय थाबाय थेंक इउ निजोम गयारि खैथायाव जोबगोन आदा लाइभआ आं लाइभखौ फोजोबनांसिगोन 3 मिनिट्सनि उनावहाय आं लाइभ फोजोबसै लास्ट कुइसन माबार जल्दि डाइरेक्ट रिपिड फायार डाइरेक्ट कुइसनखौल' हो डाइरेक्ट आदा डाइरेक्ट कुइसन हो रिपिड फायार ओमफ्राय निजोम गयारि इन्टारनेसनेल पेक गिबि आर'नाइ सन्जय दैमारि आंनि कमेन्टखौनो फरायासै आदा कमेन्टखौ फरायस्लाबायासै सन्जय दैमारि लेहिर बर' हेल' मिलु स्टाडि मा खालामदों आदा आं ओरैनो दङ प्रग्रेमिं दादा नेक्स्ट इयाराव नोंखौ बावखुंग्रियाव लोगो मोनबा रायलाय जागौमोन होनबा दादा जों प्रब्लेम जानाय नङाना जेबो प्रब्लेम जाया नोंथांमोन आंजों रायलायनायाव जेबो प्रब्लेम जाया ओमफ्राय खालि नोंथांमोनहा पाब्लिक प्लेसाव आंजों रायलायोबा आंनि साबसक्राइबार होनगोरा आं बेखौल' रिकुवेस्ट खालामो मानो होनबा आंबो बिराद एखमबा बागदावलाबायो एकदम माने गिनो ओंखारो आरोना खेबसेनो माबाबा सानदे आदा नोंनि भिडिअखौ नेनानै थाखाय आदा सना थेंक इउ सन्जय स्वर्गियारि फंबाय सना नारपे बिन हास्लाबासै बिएन प्रडाक्सन आदाया जा स्टाइल मिनिखायो थेंक इउ बिएन दिनकर बसुमतारी आंनि कमेन्टखौ मोनसेबो रिप्लाइ खालाम जे आदा दिनकर दे गाहायाव थाब कमेन्ट खालाम माबार गाहायाव खालि थाबखौल' होदोलै डाइरेक्ट कुइसनखौल' हो ओमफ्राय निजोम गयारि सैमा बेदर जाबाय नामा दे आं सैमा बेदर जाफेराखै लिनेक्स आंहा एसे बेरायहैनोसै आदसा लिनेक्स सन्जय लाभ इउ ब्रादार थेंक इउ सन्जय लाभ इउ टु ब्र जेक्सन भिडिअ आपल'ड होबाय था आदसा थेंक इउ जागोन दे लाभ इउ आदा लाभ इउ सन्जय बसुमतारी माहिम बाय असन्त दोननानै दुगैदो आदा औ दुगैनोसै असन्त बसुमतारी मिथुन दैमारि बाय बाय हेभ इउ नाइस डे थेंक इउ एन्ड सेम टु इउ मिथुन दैमारि मेहेर बसुमतारी मिडिया जानो हासिगोन आदा मेंजोब्बाय आं मिडिया जानो हासिगोन माने नायनाय र' ओमफ्राय सुरेश बसुमतारी दसेबाबो रायलाया दा आयौ मेंग्लिजोब्बाय आं खुगाया साजोब्बाय आंखौबो एसे अनहरदो नैबे ओरै फुरा नैबे नैबे हाखुवा साजोब्बाय ओमफ्राय गारामाया बोरैबा मोनजोब्बाय ओंखायनो दै लोंबाय थादों आं गैला आयौ कमेन्टआ बांसिनसो फैबाय फरायस्लाबनो हायासैलै फंबायमोन आयौ थैगोनलै फरायजोबनांगौबा ओमफ्राय बर' स्टार राइट बर' स्टार प्लिज बर' स्टार ओमफ्राय सन्जय दैमारि दे फोजोबदो खामानियाव थांनांगौ जाबाय बाय बाय औ सन्जय रनाल मुसाहारि खबरा मोजां आदा मोजां खबर औ मावफुं नों मा फन लायो आङो भिभ' लायो एलबार्ट बाय आदा बाय बाय अनुपम बाय आदा टेक केयार थेंक इउ अनुपमा नोंबो टेक केयार नोंबो नोंखौ केयार खालामदो प्रताप बसुमतारी मा ओंख्रि जाखो दा ओंख्रिया बोरमासो
ओमफ्राय बिस्वमिता बर' भिडिअ आपल'ड खालामबावदो जागोन दे बिस्वमिता नोंथाङा मैयानि जाय मैयानि भिडिअखौ नुवाखै नोंथाङा नायनानै नायदो आरो आंनि मिटआपआ क'क्राझाराव जागोन 5 नङाबा 6 अक्ट'बराव जानो हागौ गौराङाव नोंथांमोना जाय आंजों गोसो जाय आंजों मोगा मोगि रायलायनो गोसो माबार फैबानो जाहैबाय आं इनफरमेसन हरबावगोन उनावहाय गाबोन समफोर आं फाइनाल इनफरमेसन हरगोन जेक्सन बाय आदा बाय सन्जय बाय आदा सिइउ मदन बाय वाल आर्ट क्रिएटर आदा ना मा मेजरमोन आंना बटानिमोन दरिना नार्जारि आदा नों मानो भिडिअ खालामला भिडिअखौ खालामो आं सप्तायाव मोनसे मोननै खालामो ओमफ्राय आङो बिराद बिजि जानानै दङ अनसुला बरगयारि गुड मर्निं जाखो आदा ओंख्रिया बोरमासोमोन नाफा बाय निजोम गयारि ओंखाम जादो आदा ओंखाम जानो 6 अक्ट'बराव जानो हागौ अन्नानै जाय गोदान नोंथांमोना नायगासिनो कमेन्ट्सखौ दाहोथोंसै अन्नानै ओरैनो आङो फोजोबनो सानखाबाय नै अन्नानै प्लिज खुगा साजोब्बाय आंखौबो एसे अनहरदो ओरै फुरा खुगा सानाय मोनजोब्बाय आं ओमफ्राय ब्र क'क्राझाराव मिडियाखौ आदा नोंखौ एक्टर बायदि नुयो गोजोननाय थाबाय बिग प्रडाक्शन निरन ब्रादार आंनि सोंनाया बेनोदि ब्रादारा साबस्क्राइबारखौ नोंनि गोथार जुलियाव लेंहरगोन ना लेंहरा आंखौ गार्लफ्रेन्ड लानो होग्रोदो र' निरन मुसाहारि दिनखार बसुमतारी आं नेक्स्टआव कमेन्ट होसिगोन दे औ गुड आदा जोबोद मोजां जादों आदा दासो फैदों आदा सन्जय बाय बयनिसिमबो कमेन्ट्सखौ दान दाहाथोंसै आंखौ फरायजोबसै अनुपम थेंक इउ स' माच फर आपडेट आदा औ अनुपमा इन्टारनेसनेल पेक आदा मा फरायगासिनो आं एमएससि खालामगासिनो रिमा बर' थांनो हायैफोरनि थाखाय लाइभ भिडिअ खालाम आदा अननानै आं लाइभखौ खालामनो नाजानाय खिन्थु लाइभआव एसे लाइभ जायोना माखासे बुस्थुआ अबावबा होनाङि बुस्थुफ्रा फैफायो ओंखायनो लाइभखौ एसे रिक्स जायो बे माबायाव ओमफ्राय निरन मुसाहारि आं नाजागोन दे लाइभ खालामनो नाजागोन निरन ब्रादार भिडिअखौ मैया नायनो सम मोनाखै आदा नायसिगोन जागोन दे निरन बाय आदा जतन नार्जारि बाय आदा जेबि बड' क्रिएटर मा खबर आदा मोजां खबर नांगोल सुपार ब्र' आयौ अन्नानै कमेन्ट्स दासै जारौमोन सनाफोर लोक्षिफोर अन्नानै कमेन्ट्स दाथ'सै प्लिज खुगा साजोब्बाय आङो दोनथ'नो सानबायमोन बिस्वमिता बर' आदा लेट सानडेनि लाइभआव नोंनि टाइमखौ खोन्थागोन ना टाइमा बिदिनो जायखिजाया टाइमखौ आं एक्जेक्टखौ होनो हाया जायखिजाया 9टा 10टा बेफोरनि गेजेराव जागोन आरो नेक्स्टआव आं नाजागोन टेकनिकेलखौनाव आदा ओंखामा खयथायाव मोनजायो ओंखाम जानोसै आङो ओंखाम मोनजासिगोनानो इन्टारनेसनेल बे आब'आ मा फरायगासिनो दं आदा आंनि आब'आथ' फरायला बियो मास्टार्सबो कमप्लिट खालामखांबाय नेटबो कमप्लिट खालामखांबाय ओमफ्राय दा पार्मानेन्ट जब मोनाखै ओरैनो प्राइभेटाव मावनानै दङ ओमफ्राय असिन्ता बसुमतारी जा लेथ्रा जानाय नुबाय नोंखौ आदा दोननानै दुगैदो असिन्ता बसुमतारी औ दुगैसै रिमा बर' बाय आदा राजा खुंगुर बाय इउ आर प्लेस प्लिज नोंथांमोना जाय आंनि लाइभआव फैदों नोंथांमोननिसिम दसे सम दिहुननानै आंनि लाइभआव फैनायनि थाखाय नोंथांमोननिसिम बयनिसिमबो थेंक इउ स' माच जोबोद गोजोननाय थाबाय आरो जाय नोंथांमोना दासिमबो राजा खुंगुर इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोनहा बे गोजासेयाव थुनानै साबस्क्राइब खालामदो आरो सोरबा साबस्क्राइब खालामखांनानै डाबल थुफ्लाङो साबस्क्राइब खालामनानै डाबल थुफ्लांबा बेयो आनसाबस्क्राइबसो जागोन आरो नोंथाङा सोरनाबा आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेसना नोंथांनिसिम थाब सहैयाब्ला नोंथाङा नटिफिकेसन बटनाव अल होनानै ला अल नटिफिकेसनाव ओरै टिक होनानै ला होमबानो नोंथांनाव आं जेब्लानाखि भिडिअ गोदान खालामो अब्लानाखि नोंनिसिम भिडिअआ थाब सहैगोन आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव गाहामैनो थांनानै थानो हाथों मोजां देहा आरो गोग्गो साननाय हनायजों थांनानै थाबाय थानो हागोन नोंथांमोननि जिबनाव गोजोन खुसि बार बारनानै फैथों नोंथांमोना मा खामानि मावनो हाजोबथों दिनै भिडिअखौ आङो बाहायनो फोजोबनो सानबाय आरो नै कमेन्ट्स गोदान फैबावबाय नै थेंक इउ बिस्वामित्रा काश्मी मुसाहारि हेन्डसाम नुदों ब्र' गोजोननाय थाबाय काश्मी खोलोमस्रि गयारि आदाया आंनि कमेन्टखौ बारस'लांबाय थायो खोलोमस्रि नेक्स्टआव नोंनिखौ फरायथारगोन दे आं हास्लाबासै दहाय जेलेवारि जौसो लोंखो ना माखो आदा होस जौ नङालै मा दैसो बाय आदा माहि बर' आदाखौ दिनैसो नुदों आदा गोजोननाय थाबाय राहिम दैमारि दा आं भिडिअखौ बाहायनो फोजोबनोसै नोंथांमोना दसे टाइम दिहुननायनि थाखाय थेंक इउ स' माच
गोजोननाय थाबाय बयनिसिमबो बाय बाय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो कमेन्ट्स दाहोसै अन्नानै प्लिज मानसि गैयारि गुवाहाटि लालंगावआव बरफनि न'आव थांना भिडिअ बानाय आदा नोंथाङा मानसि गैयारि नोंथाङा कमेन्ट्सनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय आङो थांनो सानदोंमोन ओमफ्राय टाइमा मिलायासै आं दिनै थांनो सानदोंमोन ओमफ्राय आङो नेक्स्टआव सानफिनदों आरो बाय नों जा होनदों बे प्रजेक्टआव माइनाव जोबनायावसो आंहा सरि दासो जेबो नङा दे माइनाव बसुमतारी सानस्रां दैमारि दे बाय आदा फरायसै अके डिबि आरनाय बयनिसिमबो बाय अननानै थांदो अननानै बाय ओंखाम जाहैदो नोंसिनि खामानिखौ मावदो सोरबा लेखा फरायनांगौबा फरायदो बाय आङो बन्द' खालामसै